Hi everyone, welcome back to my channel. So नोंथांखौ आंनि कनि सरगियारि YouTube चेनेलाव आरोबाव खनसे फिन बरायनाय थालायबाय। आसा खालामो नोंथांमोना मोजाङै दं आरो आंबो मोजाङैनो दं। स' दिनैनि भिडिअ'आनो जाहैबाय माने आङो सालबाराव थांनो नागिरबाय आरोना। माने आं नै दा पार्लारावसो दङमोन। स' दा एसे खामानि मावै मावै मेंबायबो ओमफ्राय दा ओंखाम उखैबाय नालाय एसे पार्टिबो दंखायोमोन नालाय बेयावनो आंबो थांनो ओंखारबाय। मादैमोनाव अमा जाहोनाय दं आरो स' बेयावनो आंबो थांनोसै। स' नोंथांमोना आंनि भिडिअ'खौ नायनो मोजां मोनोब्ला इन्टारेस्टिंब्ला अननानै जोबजासे नायलांबानो जाबाय आरो चेनेलखौ अननानै साबस्क्राइब लाइक शेयार खालामनानै होबानो जाबाय लोगोफोर बिदिब्ला अननानै नायलांबाय थाबानो। रायजोनि गेजेरावनो बिथांमोनखौ बे अमा मासेखौ जाहोनो सानदों। बेयाव हयथ' माबा मोनसे गोरोन्थि जानो हागौ, गोरोन्थिया थाखागोन। मानो होनब्ला बिथांजोआ मिथियाखै जे गावखौ बेसेबां आलो गोजोनै फेदेरदोंमोन फोलावदोंमोन। माने खि नै दायो माने मान बावनाय जागासिनो दं आरोना, मान होनाय। गामिसो गाहायला मासेमोन, गाहायलाबाबो आङो बेफोरखौ मिथिदोङा। थेवबो नियम नितिखौ जों बोराय बुरैनिफ्राय नुबोनाय नालाय दिनै नैबे फिसा सानैया जिहेतु हांख्रायदों, बे हांख्रायनाय लेखा आं बेयाव नोंथांनि सेराव फंनैसो बुंनाय जाबाय। जय आफा बोराइ बाथौनि जय, जय आफा बोराइ बाथौनि जय। खुलुमनाया जोब्बाय, ओमफ्राय नै दानिया जानाय लोंनाया जागायजेनबाय। लाबावबाय माबा मोनसे होनांगौ अमा जाहोना माबायदि मोनखौ बुङो मोजाङै मोजां जाना थांबाय होनबा अमा खर'खौ बावदों खोमा दोनसै अमा खर'खौ नांगोन दायो हा जागोन दे एसे बेनोथ' ओमफ्राय नै जानाय लोंनायफ्रा जोबखांबाय, ओमफ्राय आलासिफ्रा थांनो ओंखारबाय आरोना लोगोफोर। माबोरै मोनगौ अमा जाफैनानै बहुत जाबायबो मानसि होनबा सिनै मादैमोना सिमेन्टनिफ्राय फैदोंमोन माब्लाबा फैफिनदो आरो जागोन दे गासैबो आलासिफोराथ' थांबाय, बाट नै बिसोर माने सिमेन्ट सापरि धेमाजिनिफ्राय फैदों आरोना। ना बिसोरबो थांसिगोन, दा मोनाबिलि जाबाय। ट्रेन मोनसे दाबा रिजार्भ खालामखागोन नामा? ट्रेन काउन्सिलानो गेस्ट हाउस ओमफ्राय गिदिर दं आं गासिबो आं गासिबो स्ल' थांनो बोसोराव बेनिफ्रायनो आलासिफोरा थांखांजोब्बाय आरोना। थांखांजोबनायनि उनाव जों दा माने खामानिफोरखौ मावबाय आरो नै जाय पारापारि
सुनानै मोनालायथारबाय आरोना लोगोसे रोङै मैगं आग्लायनायखौ न'आव लांसै आरो ना अ दे Malah